टेंट नहीं मिला तो ज्यादा मजा आएगा क्योंकि हमें तकलीफ ज्यादा पसंद है। जितना तकलीफ है उतना मजा है। कोई बाकी जो भी वो मोबाइल चल हो गया। ORS अभी नहीं खाएगा, बाद में पहले देख लेंगे। सो दायो उमरांसो सफैबाय, दासो दासो सफैदों। ओमफ्राय बे जायगानिफ्राय बास खारलानो हागोन। उमरांसो मिल गया बिना पाउडर नहीं यार, बिना पैसा वाला पाउडर भी ले लिया। चलो चलो हा ओहो दासो ओंखारदो, ओमफ्राय दासो ओंखारनानै बेरायदो, ओमफ्राय दा थानायनि जायगाखौ नागिरहैदोंसै। र' ओहो दा हरगोन आं। जोबोर मोनानानै सफैबाय जों बे जायगायाव दिनै। बेनिफ्राय एसे आगोलाव 12टायाव गाखोदों गारिखौ, बेनिफ्राय दा 4टा जाबाय आरो दा थानो थाखाय आरो जायगा नागिरबावनांगौ। दायो जों एनार्जी लागासिनो दं। एनार्जी ड्रिंक पीते हुए हम लोग अभी चल रहा है रूम ढूंढने के लिए। रूम मीन्स टेंट ढूंढना पड़ेगा कैंप साइट। गैला जाला, आंनाथ' जाला, बेना दाबो दं। ये लांगिंसे कार्बि आंलं दायो जोङो खाथियाव सहैसिगोन मोनबाय। जों दहाय बेरायना फैगासिनोमोन दै, बेनिफ्राय दा जोङो बेजाय लिफ्ट गाड्डि फ्रियामोन बेजाय, ओमफ्राय टेन्टबो बिसोरो लागायदों। ओमफ्राय दा जोङो थानो थाखाय टेन्टबो मोनलानो। टेंट मोनाबा दिनै थैबाय, दिनै मोनाबा स्टेज सिङाव उन्दुगोन। जारलासो दा आरो टेन्ट गैयाबाथाय जों बेगखौ लाबथिंनानै थाबाय थानांसिगोन। ओमफ्राय आरो हिला बोलो जायो, आंथ' होखाया रावनोबो जिखो। ओमफ्राय जाय हटेलबो मोनादे जों जा जायगायाव थांगोन, बेनिफ्राय खालि दा टेन्टखौ खानो थाखायबो माने जायगा गैला, बेनिखायनो एसे प्रब्लेम जागासिनो दं। खिन्थु जेबो नङा, जों जायगायाव थांनानै माबा नङा माबा मेनेजखौथ' खालामखानांगोन ना बुङो। कुछ ना कुछ तो हम करेंगे। ये तो जो गया फेलकन दा बेखौनो माला बारगोन। आरो जोंनि उनावथ' गोबां दंबावोसो गारियानो। दिखाय ब्रा दिखाय। येस खात्रा गोलाव जाना दं। लं नामा। टेन्टनि जायगायावथ' सफैबायमोन, बे जायगा गासिबो टेन्ट खाजोबनाय गोजा। ओमफ्राय दा हमारा टेन्ट नहीं है, अभी मिलेगा कि नहीं दासो सोंगासिनो दं। मोनगोन ना मोना बेबो गेरेन्टि गैया, मोनाबाथाय गैला, ओमफ्राय मोनबाथायथ' थादोंसै बे जायगायावनो। गोजांबाय, सुइटार गानना लाखाबाय आं, जा गोजांदों। ओमफ्राय बेयो गासिबो हाजो एरियानि गेजेरावना जोङो दा। स' जोङो दायो बेयाव टेन्ट लानो फैदोंमोन ना, दा जों मोनाखै, टेन्टआनो गैलानो। दायो साइडआव ओमफ्राय जा मोनसे दंबावो, ओमफ्राय बे जायगायाव पूछ लेते तो वहाँ पर मिल गया तो मिल गया, नहीं मिला तो हो गया। हाँ हो गया। घूमते रहेंगे रात भर ऐसे ही। अरे क्या है, हम ही है ना भाई, हम ही है। मजा होगा। टेंट नहीं मिला तो ज्यादा मजा आएगा क्योंकि हमें तकलीफ ज्यादा पसंद है। जितना तकलीफ है उतना मजा है। कोई बात नहीं, नाचते रहेंगे रात भर। जितना प्रॉब्लम है ना उतना मतलब मेरे को वो लगता है आजकल, मतलब कुछ ना कुछ अच्छा लगता है। दायो गोजांबायबो, ओमफ्राय आरो दा टेन्ट मोनैजों माने मोनसेल' चान्स दंसै दे जों टेन्ट मोननायनि। दा बेयाव मोनबाथाय मोनबाय, मोनाबाथाय गैला। ओमफ्राय मोनाबाथाय जोङो दिनै हराव उन्दुनो मोननाय नंला, मोसाबाय थानांसिगोन आरो बेयाव। मोसागोन खाट्रा। चल खांसि दामगोन, थोरसि दामा। चल पर पर्सन 300 रुपिस बेयाव हाबनोबाथाय। टिकेटखौ जोङो लाबाय, मोननै लाबाय, 300 रुपिस। ये कोड है ना? हाँ ये कोड है, स्केन खालामगोन बेखौ। स' टिकेट लानाया जोङो हाबैदोंसै बेयाव। दायो जोङो फिल्ड सिङाव एन्ट्रि मारिबाय, बेनिफ्राय कपिराइट कपिराइट क्लेमसो फैगोन नामा सिथाय। बेकग्राउन्ड मिउजिक गाबगासिनो दंना, बेनिफ्राय बेयाव नायनो गोनां जेबो गैया, खालि ओरैनो प्रग्राम जादों बे साइडआव। जाग्रोनो लागोन जों बाहेरा दंगासिनो दंना, दासो हाबफैदों जों बे जायगायाव। बेनिफ्राय दहाय साननिफ्रायनो जेबो जायाखै, फुङाव जानायानो। ओमफ्राय जों दा हराव थानो टेन्टबो गैबावा जोङो। दायो बेयाव अमा जराय अर्डार होनानै दोनदों सानैजों, बेनिफ्राय मोनसे लाइन बेखौ जादोंसै। बे जायगायाव फैनानै जिबायदि साननानै फैदोंमोन बेफोरबायदि जायाखै आरो जायगाया। माने जेसेबांखिनिखौ जों एक्सपेक्ट खालामनानै फैदोंमोन जायगानिफ्राय। रुको किधर है, कैमरा इधर है। डेजिंग फेस्टिवल होना ही चाहिए। डेजिंग फेस्टिवल ना इतना एक अच्छे फेस्टिवल थे जो कि नॉर्थ ईस्ट के हर मतलब ट्राइब की वो करने के लिए प्रमोट करने हर ट्राइब। रुको
हर ट्राइब के अमा बेदर अर्डार खालामनायखौ नै होबाय जानाया एबार माइब्रा ऐसे कौन खाएगा रे तू खाओ सब थान्दाद्रायलै बाराद्राय माने जोङो बेखौ गुदुं बानायनो होदोंमोन खिन्थु गुदुं बानायना लाबोदिया अमा बेदरखौ जोंहा थान्दाजों बे सासे जाला थान्दा बोथोराव जानानै देलाय गोथाव नङा मा नङानो जारलालै बे गुदुं जाबाथाय गोथाव जाबायमोन दा गोथाव मालाय सावनानै बरिया पियास सानानै होयो बे ओमफ्राय दा सेल थाब बेखौ गोथाव मोनसै आरो फाग्ला जाबाय ओमफ्राय बिबो हिसाबै जाय आगोलाव हासुनो ओंखारलांदों फाग्ला र' थाबै दायो आं बेग मोननै बानायनानै दं मोसानो सानदोंमोन सासेया गाव मोसानो होननानै हरजोब्बाय आंनो आं डेन्जार मोसागोन ओमफ्राय गवा डेन्जार थालांना डेन्जार मोसागोन बेगमेन बेगखौ गारना दोन साइडफोर होबाय खांबाय नालांगोन रावबो लाख थाखानि दं बेयाव बेगाव खरसा नायाबा आंनाथ' जिर'सो गावना दं नालाय जाबाय दायो जोङो रेडबुल लादों डाबल दाम गंनै लादोंमोन 400 थांबाय 400 गंनैयाव 400 ओमफ्राय दाम गंब्रैनि दाम ना दै बथलसेबाथाय 20 थाखा माने डाबल खा बे जायगायाव आरो दहाय बेदर जादोंमोन अमा बेदरा दरब्रैयाव 100 थाखा खालाय डेन्जार रेडबुलाबो 200 लादों मोनसेयाव सानैजों मोनसे लाबाय 400 फाग्ला खारखायो ओमफ्राय नै बेखौ आङो दासो स्टेजआव एनाउन्स खालामहोलायदों आङो गोमाना दंमोन मानसिया मबाइल लायाखै गावनि मबाइलखौ लादों खिन्थु बेना माबा सिम गैयामोन ना आंजों कन्टेक्ट खालामनो हायाखै ओमफ्राय आं बेग लानानै थानो गोनां जाबाय साइडआव दायो जों बे जायगानिफ्राय थांबाय थादोंसै दे बारा गोबाव खालामला 12ता जासिगोन टाइमा मानसियाथ' जाया नङा जादों बिराद जादोंमोन ओमफ्राय दा बे माने जुबिन नाटिया सिंगारा थांनाय लोगो लोगोनो गैला मानसिफ्रा थांजोबसिगोनानो बायदि नटियान जुबिन नटियाल ओइ आं बारा मिथिया आंनि बारा फेभरेट नंद्राया आं बारा नायाना सिंगारफोर नै बेनि फेभरेट ओमफ्राय बेनि आंनि फेभरेट बलिउड ओमफ्राय जे नोंनि भिडिअ'आव बेखौ नुसिगोन दा हायोनानै फैदोंनो मालाय खाथियाव थांनानै बिरादनो बेनि भिडिअ'खौ नेबाय थाबानो जाबाय ओमफ्राय बेनि भिडिअ'आव गोबां भिडिअ' नुनो मोनगोन माने आंखौथ' नुनो मोनला आं बेग बानायनानै बेनि बेगखौ आं लानानै साइडआव दंमोन ना दासिमबो जुदि नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबाथाय थाबनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नेक्स्ट पार्टआव थाबैनो लोगो मोनगोन थेंक इउ